बायदि बायदि चेनेलाव बयखौबो खुलुमहरनाय थाहरबाय। दिनै बे समाव आंनि गोसोनिफ्राय फंनैसोखौ फोरमायनो थाखाय थाम-थिम जाबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो माबाफोर बुंनांगौ दङब्ला कमेन्टआव फोरमायहरदो। जाफुंसारनाया खाफालाव एबा आखायाव लिरनाय दं बे नङा, नाथाय बिनि नाजाथाबनायावसो आरो सैसोनायावसो। मेगन खेवनायाल' उन्दुनो ओंखारनायनिफ्राय सिरि मोना। बेनि थाखाय नों गोसो सिंनिफ्रायबो सिरि मोनखांनांगोन। बे जिउआबोथ' मोनसे जेंनायानो। जायहा सासन खालामनो हायो बियो उदां जिउ खुङो आरो जायहा सासन खालामनो हाया बियो गाबै मोखां जिउ खुङो। जेब्लायबो गावखौ गावनि साननायजों साजायदो, नङाब्ला नोंखौ गुबुना साजायगोन, नों गाबब्लाबो गनाय नङा। साजायनांगौ दङब्ला नोंनि जिउखौ साजायदो। बे मोदोमखौ साजायनानै मुलाम्फा गैया। मानोना मोदोमा दिनै गाबोन थैलांगोन आरो जोबलांगोन। नाथाय जिउखौ साजायोब्ला थैना थांब्लाबो गोसोखांफ्लाय जागोन। माबाफोर मावोब्ला गोसो होनायजों मावदो, नङाब्ला नों बेखौ गोबाव सम मावनो हानाय नङा। जानांगौ मुवाखौथ' बयबो जायो, नाथाय जाजाग्राया लोगो नोंखौ दाजाथों, नङाब्ला नोंहा दुखु जागोन। जोङो सानो गावनि आंगो असे एबा गावनि मोजां मोननाय मानसिहा जेबो जेंना एबा खैफोद दाजाथों, नाथाय खैफोदआ आंगो असे जेबो मिथिया। जेरैहाय बारा फैयोब्ला गासै बिफाङाव नाङो आरो मिथिंगानि लाइफाङा मोसायो, बिब्दिनो नोंनि गोसोआ बयखौबो समान नोजोरजों नायनाया गाहाम लोगो। सासे सुबुङा बुंदों, बुहुमखौ मिथिजोबनाया गेदेर बाथ्रा, बेखौ रावबो मिथिजोबा। मानोना नाय, ओंखाम संनो जोंनो अर नांगौ, बिरि सावनो एबा लागायनो अर नांगौ, गोजां बोथोराव देहाखौ गुदुं खालामनो अर नांगौ। नाथाय बे अरानो गिदिर महर लायोब्ला एबा सोरनिबा मोदोमाव नाङोब्ला बेसे गिलु-बालु। सोर दुखु लाबोयो? जों सानो सोरबा सासेया नोंनि सायाव दुखुखौ दैखांना होबाय, नाथाय नाय, मानसिनि खुगानि हाथाइया गावनि गुसथि एबा सालायखौ अरना लायो, बिदिनो जों दुखुखौ गावनो लिंहरनानै लायो। सावगारि दैखांनायाबो गोनांथि दं लोगो, मानोना आयनाया जाना थांनायखौ दिन्थिनो हाया। गोजोन्थों।